हेल' लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, नोंसोरो थाम्बनेइलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ खालामदों। लोगोफोर, दा आङो भिडिअ खालामैनि सिगां नैबे सासे ब्र'आ कमेन्ट खालामदों आंनाव, सौमेन नार्जारि ब्र' काइन मास्टारखौ माबोरै नो वाटारमार्क गैयै डाउनलड खालामो बिनि भिडिअ खालाम प्लिज होननानै। दा आंबो सानबाय लोगोफोर बिनि सायाव भिडिअ खालामनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आं आसा खालामो लोगोफोर। आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट लोगोफोर, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो लोगोफोर। दा नै जोंना प्ले स्ट'रनिफ्राय लायोबा काइन मास्टारखौ काइन मास्टारा जोंना वाटारमार्क गोनांखौसो मोनो लोगोफोर, जायखौ जोङो पे खालामनांगौनि गोनांथि जायो लोगोफोर। र' आं नोंसिनो खोन्थानि, स्टेप बाय स्टेप नोंसिनो खोन्थानि आङो। नै जोंना दा नैबे काइन मास्टारा जाहैबाय नैबे बुस्थुआ लोगोफोर। नै जोंना नैबेखौ बोखारनो थाखाय, काइन मास्टारखौ बोखारनो थाखाय जोंहा पेनि गोनांथि जायो नै लोगोफोर। बेयाव थुयोबा नै जोंहा नैबेखौ मानि 1 मास इउज खालामनो थाखाय नैबे 249खौ पे खालामनांगौनि गोनांथि जायो लोगोफोर। नाथाय जोङो बेखौ माबोरै फ्रियावनो डाउनलड खालामनो मोनगोन, आं बिनि सायाव नोंसिनो भिडिअ खालामनानै लाबोनाय जाबाय लोगोफोर। आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दा बिदिब्ला आं आंनि काइन मास्टार, बे गुगोल प्लेनि काइन मास्टारखौ इनस्टल खालामसै लोगोफोर। दा नै आं बेखौ माबोरै डाउनलड खालामो लोगोफोर, आं बेखौ अलरेडि डाउनलड खालामखानाय। नोंथांमोना जायफोर वाटारमार्क गैयै काइन मास्टारखौ इउज खालामनो सानदों बा डाउनलड खालामनो सानदों, नोंथांमोना जेबो ब्राउजार थाउजार अपेन खालामनाङा। आं बे आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव आंनि टेलिग्राम आइडि होनानै दोनदों लोगोफोर। नोंसोरो थांनानै आंनि टेलिग्राम आइडियाव जइन जादो लोगोफोर। जइन जानाय लोगो लोगो नोंसोरो बे आइडि नो वाटारमार्क आइडिखौ नोंसोरो मोननो हागोन नै लोगोफोर। दा आं बेयाव अलरेडि आपल'ड खालामखानानै दोनखादों लोगोफोर। नै दा आं बेखौ इनस्टल खालामसै नै लोगोफोर। आं दा बेखौ इनस्टल खालामबाय, नोंसोरबो नायनो हागोन। बेहाय जेबो वाटारमार्कखौ नुनो मोननाय नङा लोगोफोर। बेयाव नो वाटारमार्क, जायखौ जोङो नो वाटारमार्क गैयै ओरैनो फ्रियावनो डाउनलड खालामनानै लानो हायो लोगोफोर। नै दा आं नोंसिनो अपेन खालामनानै दिन्थिनोसै। बेयाव जेबो वाटारमार्क नुनाय मोननाय जानाय नङा लोगोफोर। नै आं दा बिनिनो मोनसे फटक लाबोसै नै लोगोफोर। नै बेयाव नुदोंना नोंसोरो, बेयाव आं दहाय सिगाङाव लानाया वाटारमार्क दंमोन, नाथाय बेयाव वाटारमार्क गैला लोगोफोर। बेखौ नोंसोरो बे एप्सखौ नोंसोरबो डाउनलड खालामनो मोनगोन फ्रियावनो लोगोफोर। दा नोंसोरो आंनि टेलिग्राम आइडियाव हाबनानै जइन जानाय लोगो लोगो नोंसोरो बेखौ डाउनलड खालामनो मोनगोन लोगोफोर। नोंसोरबो इउज खालामनो मोनगोन। दा आं बिनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो लोगोफोर। दा नोंसोरो बे एप्सखौ डाउनलड खालामदो आरो फ्रियावनो इउज खालामदो। आं दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।